खुलुमबाय एडुकेट्स बड'लेण्डआव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय फंबाय बिनानावमोन। आं दिनै नोंसोरनो सल'बाथा खोन्थानो नागिरदों। सल'बाथानि मुङा जादों सासे लावखार आरो मोसा। फै बिदिब्ला खोनासंलां। सासे लावखार आरो मोसा। मोनसे गामियाव सासे लावखार दंमोन। बियो गामिनि मानसिफोरनि मोसौफोरखौ गामि खाथिनि थुरिबारि हाग्राबारि जाहाराव सानफ्रोमबो फुङाव होलाङोमोन आरो गुमहैयोमोन। सान हाबां जाब्ला गामिनि मोसौफोरखौ गामि फारसे होबोफिनोमोन। बे लावखारनि खामानिमोन। गामिनि मानसिफोरा लावखारनो थानो जानो जायगा होखादोंमोन। सानसेखालि फुङाव मोसौफोरखौ जाहार हाग्रायाव मोसौ होलांना लावखारा मोसौ गुमगासिनो दंमोन। साना जौहांब्ला दंफां फांसेयाव गाखोना जिरायना मोसौफोरखौ गासैखौबो नायदिंना नायहरदोंमोन। बे समाव लावखारा सानबाय गामिनि मानसिफोरखौ एदावनो जंखायनो। गावखौ गामिनि मानसिफ्रा खैफोद जाब्ला रैखाथि होगोन ना होआ होननानै सानना। बिदिनो बियो दंफां सायाव गाखोना होस्रिखावनो हमनायसै। मोसा फैदों, मोसा फैदों, आंखौ जानो होसोदों, आंखौ रैखाथि खालाम, आंखौ रैखाथि खालाम। गामिनि मानसिफ्रा लावखारनि होस्रिखावना मोसा फैदों होननायखौ खोनानाय लोगो लोगो गामिनि मानसिफ्रा जं, सिखा, लावथि लाना जाहार फारसे होसोलांनायसै। गामिनि मानसिफ्रा जेब्ला लावखारनि सेराव थांना मोसा फैनायखौ नागिरो हमो अब्ला लावखारा मिनिनायसै आरो बुंनायसै, आं नोंसोरखौ थगायदोंसो। बिदि बुंनायाव गामिनि मानसिफ्रा गामि फारसे थांफिनजोबनायसै। दान खावसे बारलांबाय। लावखारा हाग्रायाव मोसौ गुमनानै सानजौफु जाहांनायखाय दंफां सिङाव जिरायहैनायसै। दिनैबो बियो साननायसै गामिनि मानसिफोरखौ थगायनो होननानै। मानसिफोरखौ थगायनो साननानै बिदिनो बियो मावमारनायसै। दंफां सायाव गाखोना होस्रिखावना गामिनि मानसिफोरखौ लेंहरनायसै। लावखारा होस्रिखावना बुंनो हमबाय, मोसा ओंखारदों, मोसा ओंखारदों, मोसाया आंखौ जाथारसिगोन, रैखाथि खालाम, रैखाथि खालाम। लावखारनि होस्रिखावना लेंहरनायखौ खोनानाय लोगो लोगो गामिनि मानसिफ्राबो थांगोन थखन सिखा रुवा लाना हाग्रा फारसे होसोलांनायसै। गामिनि मानसिफ्रा जाहाराव सहैना नुबाय लावखारा दंफां साङा सिङाव जिरायनानै मिनिगासिनो दं। फिन खेबसेबाव लावखारा मोसा ओंखारदों होनना थगायफ्लानायसै। गामिनि मानसिफ्रा रागा जोंना गावबागाव न' फारसे थांफिननायसै। दान मोनसे उनाव सानजौफु समाव लावखारा मोसौ गुमबाय थाब्ला हरखाब हाग्रा सिंनिफ्राय मासे मोसा ओंखारनानै मोसौ आरो लावखारखौ होसोनो हमो। मोसौफ्रा जेरै मेरै खारदिंलाबायनो हमो। मोसाया हाथाइ अरखेलायना लावखार खारनाय फारसे होसोयो। लावखारा गिनानै होस्रिखावनो हमो। मोसा ओंखारदों, मोसा ओंखारदों, मोसाया आंखौ होसोदों, मोसाया आंखौ जाथारसिगोन, आंखौ रैखाथि खालाम, आंखौ रैखाथि खालाम। गामिनि मानसिफ्रा लावखारनि होस्रिखावना मोसा ओंखारदों होनना लेंहरनायखौ खोनानो मोनो। नाथाय बे खेबाव गामिनि मानसिफ्रा सानबाय लावखारा थगायफिनबावदों होनना। गामिनि मानसिफ्रा जाहाराव लावखारखौ रैखाथि होनो रावबो थाङाखैसै। लावखारा मोसाजों बारसिन जानायसै। बिनि जिउआ बेहायनो थुंगेनायसै। लावखारा सिगाङाव थगायबाय थानायनि थाखायनो बे साजाखौ मोनबाय। सल'आ बेखिनियावनो थुंगेबाय। फंबाय बिनानावमोन, नोंथांमोनाबो जायखिजाया सुबुंखौ गले गले थगायबाय थानो नाङा बा थगायनो मोना। थगायनायनि साजाया लावखारा जेरै मोनदों बेबायदिनो थगायबाय थायोब्ला फंबाय बिनानावमोन नोंसोरबो जायखिजाया समाव जायखिजाया जायगायाव थगायजाफिननो हागौ आरो बेनि फिन साजाखौ मोनफिननो हागौ। गोजोन्थों।